दहाय फन हमैया नोङो बेथा मानो फन हमा नोङो नोंखौ केस होबाय हो आं माने होनो हाया नामा जाम्बा मानो फन हमा नोङो मानो फन हमा नोङो मा बुङा नों आंखौ बाल ओइ फैलाय दे गामियाव फैलाय ओइ फैलाय बाबु फैलाय होन मा होन आं रेकर्डिं लाजोबखादों साला मानो फन हमा नोङो मानो फन हमा नोङो दे बुंलाय साला दासो मोदोमाव नांदों बाबु दासो मोदोमाव नांदों बाबु मा खालामनो आं बाबु साथाम साब्रै जेलाव सोनायसै आंबो बाबु नों बायदिखौ दानो आं हमनो बायो औ दे बुं मा बुं दानो हगारजोबगोन आं नोंनि रेकर्डिंखौ मानो फन हमा नोङो मोजां रायलायनांगौ मानो फन हमा नोङो दे हो दे फैलै जाम्बा फैना फै आल्ला मानो फन हमा नोङो बाबु जाहो आंनि फिल्मखौ मा नांजादों सोरनिफ्राय फैसा जाया आंलाय सोरनि बाइक बन्द होआ आंलाय दे बाहाय जाबाय दे आं सोरखौ मावदों दे प्रुफबो होनो हागोन नामा नों घन्टा अबे जायगायाव दं दे बुं दे दा नों खोन्था दे अबे जायगायाव फै नों फिसौ फैनो होनला फै नोंनि न'आव थांगौ आं बुरबक काजलगावआव मा घन्टानि थांनो नालाय नोंनि न'आव फै नोंनि नोमा जों रायलायहरदों बुरबक नोंनि नोमा नोंसोर लागोनि सेंग्राफोरजों दासो रायलायहरजोबदों बुरबक बुरबक साला बुं हागौमानि बुं आंनि गोसोखौ बुं आंनि माबाखौ जाथायखौ बुं मानो फन हमा नोंलाय बुरबक मानो फन हमा दासो मोदोमाव नांदों सोर फ्रान्सिस बिलाय दे बुं बाबु दासो मोदोमाव नोंखौ निउसाव हरबावनोसै आं नै निउसनियाव होबावनोसै आं दे नोंनि केसआ मा केस आं दे रिसिभ खालामगोन दे सिन्था खालामनाङा जाम्बा नोंनि केसआलाय मा केस जानो बुरबक बिदिखायसो नोङो हिनजावखौ बुना होखारदों नोङो घन्टा हिनजाव सासे फिसिनाया खुलुमबाय लोगोफोर माने फाखन होननाय पेटसाबारिनि गायदां बाजार खाथिनि जादों ओमफ्राय बियो मानसिया बिराद फाल्तु माने न'आवबो थाया जादों न'आव खबर लाहरजोब्बाय न'आवनो थाया जादों ओमफ्राय सापागुरियाव थायो जादों माने सम आंजों केमेरा खेबनाय माबा खेबनायाव थाफैलाव थायोमोन आं सिगांफ्राय एसे सिनायोमोन आरोना ओमफ्राय आंखौहाय आंनि फैसा 12,000 थगायनानै लानानै खारनानै दं आरोना बे दा सापागुरियाव ओमफ्रायो बर'जों बर' मानो बिदि खालामनांगौ जाखो आंखौ अनोब्ला अननानै फैसाखौ नोङो बेसे गोबाव थानानै होफिननो हायो होफिनबानो जाबाय आंखौ बेबायदि खालामनो नाङा आंबो फैसाखौ आङो गारि बन्द होनानैसो आं लाबोदोंमोन नालाय बिदि खालामनो आरोना फाखन बसुमतारी दा जायफोर आङो बिनि नै माबाखौ होगोन फटक आरो मबाइल नाम्बारखौ होगोन फन बुनानै बुंहरनो हागोन सोरबाफोर माने बुजायहरनो हागोन आरोना फैसाखौ मोजां होफैफिनथों होननानै बिराद आंखौ गाज्रि कमेन्ट्स खालामदों नै आं रेकर्डिंखौबो ससे होगोन आरो मा होनो स्क्रिमावनो होना होगोन आं नै बिराद गाज्रि बुंदों आरोना अब्ला बेनोसै बिदि खालामनो नाङा लासैनो फैनानै होफैफिन बेखौनो आं नोंनाव गुरैयै रिकुवेस्ट खालामबाय आरोना बिदि आरो अननानै फैदो मानो बिदि खालामगोन नोंलाय मा खालामदों आंलाय मानोथो बिदि खालामगोन नोंलाय आंखौलाय मा खालामदों आंलाय रस्र मानोथो बिदि बुंहरबावगोन नोंलाय मा बुंहर दे जेनेबा दे मानोथो बिदि गोरा बुंहरबावगोन नोंलाय मा गोरा मोजां मोनो आङो दा मावना माने बिदि रस्र होनलानांगौ नालाय मा दाय रस्र बिदि होनो नामा मा टाइमाव थांदे
हरनो हाबा होनदोलै नों बायदि गुबुनखौ मानसिलाय हरनो हाबा हरनो बिराद गाज्रि होनदोंमोन आरोना गासिबो रेकर्डिंखौ होजोबनो हानाय नंला ओमफ्रायो फैसाखौ हरनाय नङा बायदि मोनखाबाय आं